दिनैहाय जि जति आश्रम रौमारि गेट बेयो गायसनफिननाय आसाममाला लामाया जेला गुवार गिदिर जानायनि खारनाव आगुनि जोंनि बे जति आश्रमनि जि गेट बेखौ सिफायनांगौ। दा बेवहाय गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे बिनि जि कम्पेनसेसन जि डेमेज जानायनि सिफायनायनि बाबदाव 3 लाखनि बारा एसे बारा फैसा मोनदों। दा जितु लामाया गुवारसिन जाबाय आरो गिदिरसिन बानायनांगौ जाहैबाय बे 3 लाख एबा 3.5 लाखा थोआ। दा बेखायनो बेवहाय रायजो राजानि मोनसे कन्ट्रिबिउसन अबदानजों आरो बिसेस भाबै जोंनि बे आसाममाला प्रजेक्टखौ जाय कन्ट्रेक्टर एबा कम्पानिया मावदों बिथांमोनहा मेजर शेयार होनो थाखाय बेवहाय दान होनो थाखाय राजि जादों आरो बेखायनो जोङो दिनै पुनर बेखौ आराम्भ खालामफिननो हाबाय। बे गायसननायल' नङा, दिनैनिफ्राय खामानिया आराम्भ जाबाय आरो बे जेलासिम मोजां माने लुफुंनाय जागोन, नायनोबो समायना जागोन, मोजां जागोन आरो बे गेटजों जायगानि मोनसे परिबेस आरो बिउटिया समायनाया बांसिनगोन। माखासे समनि उनावहाय जोङो जोथोन लानायखौ नुनो मोना। दा जोथोन लानाय नोंथाङा रायजो बेवहाय जति आश्रमनि जोंनि जि कमिटि दङ खोब गोख्रों आरो बिराद एक्टिभ बे थाखाबाय, बारा गोजान जिथु नङा। बेनिफ्राय बेथ' जों बयनिबो समाजनि बेक्तिनि दायथ'। बेखौ आंनि होननानै बयबो लानांगोन। बे रायजोनि सोरनिबा नङा, आंनि होननानै जेलासिम जोङो बे गेटनिल' खोथा नङा, गासिबो जोंनि राजुवा सम्पतिखौ गावनि जेलासिम जों साननो हाया। बेवहाय मालाबाबो जों मोजां जिनिसखौ जोर होनाय बेंनाय बे सम्भब जाया। गतिके जों खावलायो आरो दिनैनि समाजा जथेस्थ' सानस्रिनो हाबाय आरो राजुवा जिनिसफोरखौ बयबो मोजां जोथोन लायो दिनैनि दिनाव। लुफुंनायनि थांखिया मा सार? बे गेट लुनायनि थांखिया जारिमिना मा? बियो दिनैनिफ्राय 100 बोसोरनि सिगां जि जति आश्रम, बुंनो थाङोब्ला बे आश्रम बा मन्दिर जोंनि ओनसोलाव बधय बेनो फुरानासिन। दा गतिके बे आश्रमाव बे लामायानो जितु मेन डाइरेक्सन बेनो लाङो। बेखायनो बिनिफ्राय मोनसे आश्रमनि जोंनि जि बिनि जि महत्व, बिनि जि गुन एबा बिनि जि माने बिनि प्रति जोंनि जि मोनसे सिबिनाय एबा श्रद्धा बेबो मोनसे आरो बिथिं थाङोबा जोंहा जति आश्रमखौ मोनो। बे मोनसे डाइरेक्सन माने खोन्थानायबो जायो आरो बे एकदमबारे प्राचिन बिराद पुरानि बे मोनसे जोंनि आश्रम। बेखायनो बिनि मुङाव बेवहाय गेट थानाया जोबोद मोजां बाथ्रा। আসামমালা ৰাস্তাটো বনোৱাৰ কাৰণে এইটো ডিমলিছ কৰা হ'ল। তাত কিছু অলপমান টকা ৰাইজে কম্পেনচেশ্যন পালে, কিন্তু সেই টকাটোৱে মানে সম্ভৱ নহয় এখন মানে ডাঙৰ গেট বনোৱাৰ। সকলো ৰাইজে মিলি আমাৰ জতি আশ্ৰমৰ যিসকল কৰ্মকৰ্তা আৰু যি কনষ্ট্ৰাকশ্যন কৰিছে আমাৰ এইটো ৰাস্তা, তেওঁলোকে অলপ সহযোগ কৰাৰ কাৰণে আজি এটা শুভ দিনত আমাৰ জতি আশ্ৰমৰ মূল গেট তোৰণ আমাৰ গেট আজি আধাৰশিলা স্থাপন কৰা হ'ল। সকলো ভক্তপ্ৰাণ ৰাইজ আহিছে ইয়াতে, মানে সকলোৰে এটা আনন্দৰ দিন, শুভ দিন। গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্মৰ এই ব্ৰহ্মধৰ্ম প্ৰচাৰৰ যিটো প্ৰক্ৰিয়া, এই প্ৰক্ৰিয়াত সকলোৱে অংশভাগ লৈছে আৰু তেওঁৰ আদৰ্শ মতে আমাৰ এই বড়ো সমাজ ৰাইজে ভৱিষ্যতেও আগুৱাই লৈ যাব আৰু গুৰুদেৱৰ সেৱা লৈ সকলোৱে ভৱিষ্যতটো এটা জীৱন গঢ়িব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। আৰু এই গেটখনৰ জৰিয়তে এটা যে সুস্থিৰ সমাজ সংস্কৃতিবান ৰাইজ এটা আমি প্ৰমাণ কৰিবৰ কাৰণে আজি আধাৰশিলা স্থাপন কৰিছোঁ। যিহেতু আমি কেতিয়াবা দেখিবলৈ পাওঁ গেটটো বনোৱাৰ পিছত যিখিনি সম্পত্তি সেইটো মানে যতন নলয়, এইটো এটা সমজুৱা বস্তু। আমাৰ ৰাইজে নিজেই নিজৰ জৰিয়তে তেওঁলোকে এইটো গেটটো বনাইছে, গতিকে সকলোৱে আমি এটা সহযোগ কৰিব লাগিব আৰু আমি সদায় সচেতন হৈ থাকিব লাগিব। ইয়াৰ ক্ষেত্ৰত জিলা প্ৰশাসনৰ ফালৰ পৰা আমি ভৱিষ্যতে পাৰিলে সহায় কৰিম। ৰাইজেও নিজেও সহযোগ কৰিব লাগিব, তেতিয়া গেটখন নিশ্চয় ভালকে থাকিব।